Halo kabar teman-teman, kalian channel Rabai. Logoफोर दिनै आं बे भिडिअ गेजेरजों नोंथांमोननो Samsung मबाइलनि मोननैसो सिक्रेट क'डनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायदो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बालाव नोंथांमोना नायगासिनो दङ बड' टेक आरनाय। अब्लाथ' लोगोफोर टाइमखौ ओरैनो थाङालासिनो भिडिअखौ जागायनोसै। Siri siri lasai lasai minibai thana Eba babi mohina moho dinthi bai thana Angni bai long gresya angni simang raijya kele bai thana Angni lagari chara Surfagan nangagan nangjang lagase Angni najagwn